आंखौ बेबायदि खाना दोनबाय थानो हागोन नामाब्रा बिसोरो जोबथेना दोनबाय थानो हागोन आं जेरैखि जायाबाबो बिनिफ्राय खारलांगोनलै सानब्रै सानबा मानियानो जालायलांबाय आङो बेफोरबायदि आंखौ जोबना दोननाय बिसोरो आफाया आंखौ मोनथिखागोन फोथायखागोन आं बेफोरबायदि खालामनो हायाना जुरि आइयाबो आं बिदियानो नंखाया बिसोरसो आंखौ फासायदों बोरैबा बोरैबि जानांगौखौथ' रावबो हमथा हायाना माब्लाबा समाव औ आइ आरो आफा फैबाथाय गासिबो थिग जासिगोन र' ओमफ्रायथ' ना बिसोर गवा र' आइ आफाया सफैग्रोथों फैनो बुंखादों आंबो बिसोरखौ बुंफिनगोन ना आइ आफाखौसो नेबाय आङो आफानाव फैसा जायखिजाया बिहरफाखादों आरो ना आं मामलाखौ एथबां गोलाव लांनो साना थेवबो फैसा थाखाबा मोजां जाबाय आरो ना जेरैखि जायाबाबो आफाया माबा मोनसे बन्दोबस्त खालामगोन बे नङाबाथ' आं बिसोरखौ एथ' बिदि फैसा होनांनि गोनांथि गैयामोन बाट र' बिसोर फैबा आंनि गार्जेनाबो फैबा मोजां जासिगोन रायलायनो माबायदि सिख्लालै बेलाय मासे गाज्रि बेलाय खुगायाव आं गाज्रि राव बुंनो लुगैबाय बाट मा खालामनो आरोना हमथानानै दं खुगाखौ ओंखामबो उखैसोनाय मोनबायलै बिसोर आरो ओंखामखौबो आंनो खेबसे टाइमल' होयो आंखौ मा जेलाव जोबनाय बायदि जोबनानै दोननो सानदों नामा बिसोरलाय बाप रे बाप बाहेरायाव ओंखारना हासुहैनो थांबाबो थांफायो बिसोरो हेल' लोगोफोर आंनि सनामोन माबोरै दं मा खबर साननै सानथाम मानियानो जालायलांबाय मेहेरा नुजाफैया दिनैसो नुजाफैलायबाय लोगोफोर भिडिअ लोगो मोनसिगोन दे होमबा बारा गोबाव बुंथ'ला आरो भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों खोन्थाहरबानो जाबाय दे आङो होथ'थाराखैमोन आरोना भिडिअखौ बानायस्रायाखैमोन लोगोफोर दिनैसो दसे सम बानायबाय जाय जायबा नेनानै दङमोन बिथांमोननि थाखाय सनामोन ए साबाब दानि बिहामजो मावग्रा नांबावगौनोहाय मानसियानो गैथारा जोंना मा बेसेबां मानसि दङ जोंना न'आवलाय आरो माखौ इसेबां खस्थ' मोनखोसै बेलाय आं बुंदों हा ओरैनो बेखार मानो फैसा हरनो हा खामानिखौनो आंबो मावखायो गावबो मावखायो अब्लालाय बे मावग्राखौलाय मा खालामनांबाय बायगौसै जोंलाय उल्था बेथनबो हरबावनो आरो स्कुलबो फोरोंबावगोननोहाय बिदिजोंसो जायो फैसाखौ ओरैनो मोननाय बायदि मोनथारो नामासै बेलाय ओइ जुदि आयु दिनै न'निफ्राय ओंखारथाराखै नामासै नोंलाय है दिनै ओंखारनो बादोंहां अखाबो हानो नागिरदों दोमैलुगासिनो हनै ओमफ्राय सोराङालाय माथो टेनसन नुथारदों आं सोंदोंबोमोन जेबो खिन्थायाखै माथो ओरैजाय माबा ब्लडसो थांनो ओंखारदों जेबो टेनसन नङालै इमि ओरैनोसो बेना नाटकसो बिफा फिसालानि नाटक बेफोरो गासिबो आयु हामा नाटक जाबाय बायखोसै नाटक नङाबा हामाथो नै मिन्थिगौ ना नै रावबो खिन्थाथ'वाखै आं न'आव माबा फिसालाया जोंहा अबेबा फासाय जानानै दंनोहाय सोरबा हिनजावजों सोरबा सिख्लाजों बमब्राय जानानै मा बुंदों बेखौलाय जुदि हा सोरखौ बुंदों नोंलाय माथो नै दासो बावैसो आं सानखौ लोगो मोनना रायलायदोंलाय बे नङाहाय सानाबाया नङा सासेया बिराद फाल्थु गथ'आ बेनो जथ' बेनो बोरै जाखोसै ओमफ्राय मा जामारदो आंथ' जेबोखौनो मिन्थियासै माथो गावसोराबो खिन्थायाखै मा जामारनाय जानो मा दं इमि जेबो नङा ओरैनोसो माबा बिफानिफ्राय फैसा एख्ल'नायनि खामानि जागोन बेना अबेबा फाल्थु खामानियाव बाहायनो नांगोनदां इदिनो आफा इदि प्रब्लेमाव दङ होनना बुंहरदों सोरबा हिनजावा फासायदोंनो इदि एकदम जबरदस्ति खालामनो माबा माबि बुंथारदोंहाय लासिं बासिं हा माबोरै बेफोरबायदि जाखो बियो हो गावनो फाल्थु खाथार गथ'आ एसेबाबो गोदोनि फाल्थुगानो फैफिनबाय बेनाव बेखायनोसो बिदि दाबा गावसो खालाममारदों ना हिनजावासो जोंखौ बिमा बिफाखौ लेंहरदों दा सोरहा बदनाम जागोनहाय जोंहासो बांसिन जागोन माथो बिमा बिफाया मा जायगायाव जादोंनो आयु हाबाब रनाय आं मिहिरनो फन खालामनो होनबा दा खालाम इमि खालामबाबो लाब गैया फनानो इसोर रायजोफ्रासो लानानै दङनो होमबालाय माथो न'आव थाबाय थाखो नोंलाय थांदो फिसालाया खैफोदाव दङ बिमा बिफा जानानै एसे मोजां गाज्रि रायलायहैयाबा मोजां नुजाहैथियाबा हा गथ'आ दाय खालाममारदों खालाममाराखै बे उननि खोथासै आरो जानो हागौ जोंहा मेहेरा एसे फाल्थुक गोदोबो एसे फाल्थुकमोन खिन्थु फाल्थुका इसेबां मानि माबा फाल्थुकद्रायबाबो रावबो हिनजावखौ बेफोरबायदि खालामनो हायाहाय बियो सब मानसियानो एखे थाबाय थायालै इमि ओमफ्राय नोंहालाय माखौथो बोराबनाय बायदि जाबाय थाखोसै फिसालाखौ गोदो नोंनोथ' मोजां खालामदोंमोन दाबो आरो मोजां बुजायहैफिनाबा गथ'खौ देरखानाय गथ'खौलाय बेसे बुजायबाय थानोसै इमि बुजिग्राया बुजिखायो आरो बेलाय गथ' गोरलै नंलाना जे आं बुजायबाय थानो बबे मोजां बबे गाज्रि खेबसे माबानायावनो दाथ' बुजिनोबो रोंनाय जाखाबाय आरोलाय माबाव हो हिनजाव मोनखांलायनानैलाय आं बेफोरखौ बुजायबाय थानोबालाय मा जाबावनोसै खोनानानै बोरैबा मोनबायहां बेबा मा जायगायाव होनदों बोरैबा जाहारबारि टाइपनोहाय अबेबा दुगैनो ना मानो थांदोंमोननो गाहा लोगोफोरजों बायदि होनदोंहाय ओमफ्राय दा बिदिसो जाबायनो हा सोरथो बुङासै बेखौलाय खना खनला थांलाबायनोसै
गावहाबो लासिंसिं बिमा बिफायाबो लासिंसिं आं बिदि लासिंसिं जानो थाङाहाय एबाराव बिदि बिमा बिफाखौबो थिगसे खोनासंहोखागोन बिसोरलाय आरो बहाबाव बिफायाबो दाथां होनदोंमोन आं गावसो बिदि प्रब्लेमाव फासिदों हा गावनो जुजिनानै फैथों गावनि प्रब्लेमखौ नङा होनबा इमि बेफोरबायदि जाया नङाना जुरि जिबाबोथ' गाव गावनि गथ'खौ बिमा बिफाया सामलायाबा सोरथो सामलायनो दे थां जुरि सोरांजों मोजां थांनानै गथ'खौ लाना फै बेबा सोर मानसिनि आखायाव गोलैदों बिसास गैयाना जोंहा गथ'आसो सेफ थानांगौ दा बेफोर माबा लासिंसिं जानाय बदनाम जानाय बेफोरखौ गिनानैलाय मा जानो जोंनि गथ'आसो मेन दा वाव आसिला माथो दख'ना गानस्रिलायना फैदोंलै दिनै हाय थुनथुलि बाय अबावहाय होनफैदों नों दासो आंखौ दासो बाय जाबाय नोङो आंनो सफैनानै बावथाराखै माथो माखौबा आंखौ नेनो सादों इयो आं बेफोरबायदि नेनो बायोलै आंखौ नेनांगौबा नेनांगौ सिगाङाव बुंमोन ना फैयामोन आं नेयामोन आंहा खामानियासो लेटबो जाबाय आरो नोंखौ नेबावनांबाय बे मोनसे आलदाबाव मासे दावलेब्रा नोङो आंखौनो बुंनो सान्स होखालाया हां लाबावलाया बुंनायानो मिनिगोन माखौबा आं मिनिनो ओंखारस्रायाखै ओमफ्राय नों आंखौ बिदि लेट नेहोबाय दै फाइन नांसिगोन नों जागोन दे नों मा फाइन लायो लादो आंथ' नोंखौ दोनलांखागोन माथो नोंनि खामानियावबो थांफाखागोन ना दिनै फुरा टाइम नोंजों थानो आंहा मोनसे चान्स मोनदोंना बेखौलाय बोरै नागारलायखो एसेल'सो लेट जादोंब्रा आङो नाय बिदि गोदै गोदै रायलायनो फैयाखै दे आं बेयाव नों लेंहरदों माबा मोनसे खोथा दं होननायखाय फैबाय आङो ओमफ्राय आंहाबो मोनसे खामानि दंमोन नालाय दा बुंदो आरो थाबनो जागोन दे मेडाम ओमफ्राय दख'ना गानलायलायना फैदोंना दिनैहाय नोंखौ ओइ आंखौ बासिनांखाया बुंखादों आं जेखि गानना फैया मानो अब्लाबो आंहा आंनि गोसो आरो सोरथो बासिगोन ओमफ्राय मोजां नुदोंब्रा दिनै बांसिनसो साइज नुदोंना एकदम किउट नुदों डायलग माबा एकदमबारे गोसो सिं सिं आंखौ बासिखादोंसो इयो बेखायनो दा सायाव जि किउट नुदों मोजां नुदों जालायदों एथ'बां गाज्रि नङा दे जोंनि मेहेरा गथ'आ मानोलाय बिदि थां जुरि बिदि हामा गाव गावनि गथ'खौनो आरो लायना फैयाबा मानसि गाज्रिनि आखायावथ' गोग्लैदों जानो हागौ ना मेहेराल' गाज्रि नङा जानो हागौ बैसोरसो फासायदों जानो हागौ मोनथिथाराहां आइ जुरियालाय हामा जाखोसै दे मोजां रायलायग्रोदो सोरांजों आंथ' बुंनो थांथार जुरि नै आंबो माबा आइमोननाव दसे थांनो ओंखारदो दे थांबानो जाबाय गथ'खौ खोनाना गोसोआसो गाज्रि मोनबाय थाबायहां सुखुवानो आं बोरैबासो मोनबाय बाथोहाय बेफोर खोथाखौ बेनालाय बिदिनोसै गावनो फैफिनखागोन बियो जेबो सिन्था जानांगौनि खोथायानो गैखाया अब्लाबो ओमफ्राय मोनसे खोथायाबाव मा मोनथिगौना दानि बिहामजो मा बुंबावनोसै मावग्रा नांगौ जालायबायनोहाय आंना बिहामजोआ आयु मावग्रा बहा मोननोसै दानि जुगावलाय बारा मोननोनो थांखाया सासे सोरबा रायलायखानाय दङनो दा बेखौनो लाबोनो बुंदोंमोन आंलाय बुंदों जोंहालाय खामानियानो गैया मायाव एथ' मावग्रा नांलायगौ जाखोसै ओरैनो फैसा हरनांगोन आलदा आरो बिनि सायाव लेखा फरायहोबावगोनसोनो गथ'खौ सोरबा गथ'नो मेट्रिक फरायफ्रामनाय मा दरखारसै मालायनि फिसाखौलाय बिदि फोरोंफैनो नङा होमबा जानोबा माखौ एसे उसुबिदा मोनखो बिहामजोआबो गावहा सुबिदा जानाय बायदि एसे माबाफोर माबायाखैमोन बे रायलायाखैमोन बे सोरबा सिनायनायजों नाङाहाय ओरैनोसो बिसोरो देखायनायसो गावहा ओरै थां ओरै फै खालामनो मोननायसो जागोन इयो दा जे खामानि दङ न'आव जे थानांगौ खामानि मावनांगौ दा मावग्रा फैबालाय गावहा ओरै थांबाबो ओरै फैबाबो जेबो माबा गैला जे उसुबिदा गैला बेफोरनि थाखाय जाखागोन बेबा सानजों रायलायखादों खोमा मालाय ओमफ्राय बेहाथ' गोदो न'आबो मालाय माहाजोनखामोन नालाय मावग्रा हुदा गैखायामोन जोंफोरबायदि आगोल जोंबोथ' बिदिमोन ना आङो दा उनाव सोलोंलाङा बे दसेखिनिया लानो लुगैथ'वाखैमोन बे मोनथिला दे इमि दे नोंहा दा लेट जाया होमबा नै थांसै ओमफ्राय नै जुरि थांमारदो फिसालाखौ लायना फैमारदो आं एकदम सुखुथारासैहाय गोसोआ दे दा बिफाजों रायलायगोन आं ओइ बिहामजो आयै नै गामिथिं ओंखारलांनि आङो दा नोंहावा सोंबा खिन्थाबानो जाबाय आयै माथो नोंसोरो बहाबा थांगोनसो बुंदोंमोन माथो आफाया जेरावबो थाङा जोङो मिथिबाय आं थांना फैनि र' माथो बबेबा जायगायाव थांथारनांगौमोननो दे बिहामजो बेफोरखौ बारा सोंलु सोंला खालामबाय थानाङा जि थांनांगौ मालाय थांनांगौबा थांगोन थाङाबा थाङा आं जायखिया थाङा आरोना जेरावबो दे होमबालाय आयै
비군저가 이시방나 마바 코라자나 영화 바지 문등만 나타요. 그거 아야 다리 붕타래하이. 아르 가만히 먹으라고 부항이 지무장 라이sla이등 앙아 못 얻잖아 바지 아르나. 젠 가와서 혼랑근 바지 피사고 부리 바붕 타르바이하이. 앙아 앙이 제수 오르겠나 앙이 피사정 앙이 포켓니 프라이. 마트나 앙아 수비다면 끝날라이. 앙아 앙이 수비다 바지 란찬등 소왕도 성모등스나 가오나오. 에토 무장 승등 마바 이라 슬리. 나 태양벌링을 카타르바이. 나가디 라토는 쓰야르나. 너시 성신이야라 양아부 모두 작은 아르가우스라부 비라 캡작은 도 마고 가만히 그 마오나 하겠나. 아블라바 수모가 부기야바 앙부기야바 빌라이 승아 비고 토안에 토나이나 하겠나. 아비동 아부동 비스토 그레베 부리베날라이. 아바네 스쿨리 치킨 마레난 과바니 바우등스 다는 립작은 앙은 바이나 비포리 다간 도 앙라는 산등. 다니 모든 주가오 그방 슬라이즈 타르바이나 액동 만차 로봇 베기 세사는 곳사 바이토 타임쟁 르그스 액동 카파냐브 비라탄 칼레이 아르 고토니 스쿨동 마동 비프라토라 신수 코스토바오 난 언제 가만히 마오네 나 고토니 치킨 바라이네 나 고토고 스쿨럽 치노네 나 드니네 비시 가만히 시블라이브마 혼내세자 가양아 마바와네 소랑바네 고토니 스쿨 치킨 캔 손자카예 뭐냐오네 레디 가라만든 타점난거 말랑근 말랑아 성카난고 가오너브 마바 브라운 브레이크는 로필 가우리 신랑이네 그차 우대붕 에베지 랑발레 무장사예 아르 아글니팬 치킨 랑발 타그라고 토 우대붕 에베지 랑바 투무장난네 노니 호르발라이 삽신카 마이라니아바 마바지 송으 마바지 바나예 액동 함내면 타라앙에 이마자마바 비라 텐천자이고 도플 알아내고 도플 타바 나 비스베나부 마테무 강건디게 비야시하이 산비잘레베 모하동이 타이 나스 마바 사나서 문치겠나마 네 피사브라바 아카이니 밀라바이디스 다는 기야하이 다는 뭐하바 바하이낭라겐 비디스 자유 이카이는 마바 바하이베이베 타카난그 이시 모코난든 베항 누워보 봐라 모코난든 제안라이 시카우하브 이마진치알레 자베안 타카이 피사 타카프랄레 보하 타는 그드니 바디 토방무 gilana 피사프라 서나든 지양아 무상 이스터니 마여바 이시 비고는 바하이낭라겐 Suri, 네 비하바만 갑질라이크 ơi Suri bố đồng. Suri lời, nơi đã sẽ bảo xếp trả lại phone bố đúng lời. 암페 마붕등 Ang 호정 당만 낭식은 피산이 세 조각 갈람 낭식은. 마 피사스랑 아르 피산 조각 글레만 칼람라바이네 아니 아니 만에 지는 아틀락스 흔한건 말지 붕등 마트아봐야. 아틀락? lời, 호정 많이 타라봐 피사고는 흔한건 말지 붕등. 피살래야다 비코는 큰 타오등만. 피사고 세 조각 갈람난 라브 가봐 무슨 작은 나니. 바이선스 타가 전바 어린토 아베야 붕등 아래 비니 집을 다이기야 날라이 피사포르글레 많이 흔는 것 태우고 나 호정 가민이프라바 이시 부리바는. 잠바사리나 마는 스랑 마잠반 그다 비켜 배울래. फैसा ओरैनो बिफाङाव मोनो हाय इदि 8 लाख माबा 10 लाख बेफोरबायदिखौ जगार खालामबानो मोनदों फैसायाव बहाय थं बिदि दङ हा आरो बेयाव ओरैनो 8 लाख माबा लाख इदि गारैनानै फैसाया खरसा माजों सोलिगोन जोंहा हो आयु दा ओरैनो एकाउन्टावनो 8 लाख गैखाया अब्ला मानि बन्द'बस्त खालामब्रबगोन नोंलाय आंनि फिसाला प्रब्लेमाव दङ आं मानो बेबस्था खालामा बेलाय नांगौबालागै आं दाहार लागोन मानसिफोरनाव सोरनावबा बिगोन आङो बेफोरखौ आं जेबो मोनथिया फैसाया उनावबाबो फैगोन आंनि फिसालाया सेफ थाग्रोनांगौ बेसो सिगां मोनथिबाय आंनाव गैया जानो हागौ एकाउन्टाव अब्लाबोथ' बेबस्था खालामनायावलाय मानि माबा देनाय खालामथ' हायोना ट्राइथ' मारिनो हायो जेनेबा एसे एनैबाबो लांग्रोनानै उनफ्राव माबा मोनसे जागोन नङाबा फिसालाया खैफोदाव गोग्लैनानै दं बेखौ आरो नोङो बेबायदि बुंबा जागोन बेनाव एसे बैनाव एसे जाखिनि मोनो लांथ' हायोना नागिरनानै बेखौसो बुंदोंब्रा आङो नै नोङो फिसाला सासेनावल' एथ' बिदि बाहायजोबनानै जोंहा भिखारि जानांगौ मोजां खामानिबा मोनसे खोथामोन सोरां हा फाननानै हरबाबो जेबो लस गैयामोन सना फाननानै माबाबाबो जेबो लस गैयामोन मोजां खामानियाव जुदि बाहायनांगौ जायोमोनबा फैसाखौ दा बे प्रब्लेमा मानि थाखाय जादों हिनजाव जबरदस्ति खालाम नागिरनायनो माबानो बेथ' मोजां खामानि नङा सोरां जुरि आंनि फिसालाया फाल्थुबाबो एसेबा बिदि नङालै आंनि फिसालाखौ बोरै नायगार थानो आंलाय नोंहा जेबो देहाव नाङाबा आंहाथ' नाङोना बिफाना आं बिनि नोंनि फिसाला मोजाङालाय मानोथो बिदि खामानि मावो फालाय गावसो बिदि खालामनानै लाजोबो आं जेबो मोनथिया आरो फैसा थाखा इसेबां बुथुमनो गोनांथि गैया बेफोरनि थाखाय गाव दङ मालाय नाङा नोंनि नागिरनाय नोंनि बुथुमनाय नोंनि माबानाय जेबो नाङा आं दङ आं हारसिंनो बन्द'बस्त खालामगोन दे नोंजों रायलायदोंबो मानो आङो बेखार टाइम लसनो बरदार सोरां फैसा थाखाखौ बिदि गारनो मोना नोङो जोंबो दङ फेमिलि मेम्बाराव नोंनि बे फिसाला मेहेराल' हारसिं नङा मिथिबाय
आं दं, जोंहा बिहामजो दङ, आबा दङ, जोंनि फुरा खानदान दंबावो। बेजों लोगोसे बेनाव बाहायजोबनानै बोरै जागोन? जोंहा गोदोनि बायदि एथबां बहा थाखा फैसा दंबावोहाय? खेबसेनो 8 लाख 10 लाख बिदि हिनजावनि थाखाय गारि नांगौबा मा जाबावगोन? जोंनि फेमिलिया भिखारिसो जागोन माथो। दा सिचुवेशना प्रब्लेमा मा जाना दंलै? नों माखौ सानदों, फैसाखौ ना फिसालाखौ? मोननैखौबो सानदों। फिसालाया गावबो मालाय गाव साननो हानाय गोहो दंखायो नालाय, गावनो बासिनानै फैखागोन इयो। फैसा हरलायनांगौ गोनांथि गैया, मिथिबाय? होमबा फिसालाखौ मोजां फैजानो लुगैया नामा नों न'आव? लुगैयो, मानो लुगैया जानो? आरो बेखौथ' आं थिनहराखै नङाना, गावसो थांनानै बिदि अबेबा गोदो जायगायाव बिदि जाहैदों। रागा जोङोहां बाराखौबा। बेफोरबायदि फैसा गारनांगौबालाय जोंनि फिउचारा मा जागोन? जोंहा मा जेबो सिमां दसा गैया नामा? आच्छा, दिनै आंनि फिसालानिफ्राय फैसासो देरसिन, नाथाय आंनि थाखाय देरसिन नङा। फैसाखौ आं गाबोनबो खामायफिननो हागोन। आंनि फिसालाखौ बारे बारे मोनफिननाय नङा आङो। माबा मुसिबतआव आंनि फिसाया माबा बोरैबा गोग्लैसोनानै थायोबा, आंनिबो दायथ' दंलै, आंहा फिफाना। फैसाखौ बिदि गारैजोबोहाय आं नोंखौ। फिसालाखौ लानो नालाय लानानै फै, मारै लाबोयो लाबो, नाथाय फैसाखौ बिदि हरनो मोना नोङो। मानसि मोजां नङालै नोङो जुरि, जानला मानला बुंखायो बेबायदि टाइमावबो। आं मानसि मोजाङानो, मोजांफोरखौ साननानैसो बिदि बुंदों आङो। गाज्रिसो नुयो आंखौबाथाय।